बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। जोंहा गाबोननिफ्राय हठात 14 अक्ट'बर जागायनानै 26 अक्ट'बरसिम जोंहा सेथि जोंहा रुंसारि गोसोखां आदुला कसारी बिथांनि मुङाव जोंहा सेथि फुटबल टुर्नामेन्ट खुंनो लादों। बे खुंनायखौ जोंहा बानजायदों बर' बाजार दखरा एबसु लोगोसे कराइबारि जुबक संघ आरो दाउगामि जुबक संघ। बे फुटबल सेथि टुर्नामेन्टआव बाहागो लागोन जोंहा गुवाहाटी एफसि लोगोसे निउ मडेल एफसि लोगोसेनो जोंहा सानराइज एफसि लोगोसेनो जोंहा रयेल एफसि बे ओनसोलनि माखासे टीमफोर थाफागोन। बे बादायलायनायाव जोंहा हाबाफारि बायदि जागोन। गाबोन जोंहा बेलासिनि 1 बाजि जानाय लोगो लोगो जोंहा फिरफिला बिरनाय दङ। बे हाबाफारिखौ मावफुंनानै होगोन जोंनिनो बानजाय आफादनि आफादगिरि गकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा फिरफिलाखौ बिरहोगोन। बेनि उनाव जोंहा रुंसारि जोंहा आदुला कसारी बिथांनि गोसोखांथियाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंगोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि मानगोनां रबिन्द्र मोसाहारि बिथाङा मावफुंनानै होगोन। बेनि उनाव जोंहा दङ हारिमु दिन्थिफुंनाय। बे हारिमु दिन्थिफुंनाया जोंहा जागोन। बिनि लोगो लोगोनो जोंहा 2 बाजि 10 मिनिट जानाय लोगो लोगोनो जोंहा गुडविल मेसेज होगोन। बेखौ होगोन रुंसारि जोंहा गोसोखां आदुला कसारी बिथांनिनो असे फिसाला आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा होगोन। बेनि उनाव जोंहा दङ किक अफ। बे किक अफखौ खालामनानै होगोन जोंहा आसाम फुटबल एस'सियेसननि नेहाथारि मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म। बेयावनो जोंहा बयजोंबो मिथिजानाय फुटबलनि जोंनि बयजोंबो मिथिजानाय जोंनि बर'निनो सासे फिसा दुर्गा बर' बिथाङा बे हाबाफारियाव स्पेसियेल गेस्ट हिसाबै बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लागोन। आरो जोंहा बेवहाय मोनसे हाबाफारि दंबावो। बेनो जाहैबाय जोंहा गोजोननि बिलन बिरहोनाय आरो फारेव बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनानै होगोन जोंहा बिटिआरनि EM मानगोनां डक्टर निलु स्वर्गियारि बिथाङा बिलन बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनानै होगोन। लोगोसेनो जोंहा बे गेमखौ बेखेवनानै होफैगोन बिटिआरनिनो गेलेमु बिफाननि EM मानाव गेदेर दावबायसा बर' बिथाङा बे गेमखौ बेखेवनानै होफैगोन। बिथांजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लागोन। बेनिखायनो जोङो मेनेजमेन्ट कमिटि जानानै खावलायनो सानदोंदि बे जोंनि ओनसोलाव थानाय आरो जोंनि खाथि खाला थानाय ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजा नोंथांमोनखौ गाबोननिफ्राय जोबजासिम लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन जों बेखौ आसा खालामबाय।